खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबाय पुजाया बारा गोबाव गैलिया दायो बिनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय आङो स्पेशल कालेक्शनखौहाय आङो दिन्थिनो सानबाय दिनैहाय मानोना जुदि पुजायाव गाननो थाखाय नोंथांमोना अर्डार खालामदोंबा थाबैनो अर्डार खालामनानै लादो आब'मोन आगैमोन नङाबा पुजायाव गाननो मोननाय नङा सिफोरखौ मानोना आंनिया सहैनो थाखाय एसे लेट जायो माखासेफ्रा बुजिया आरो खोन्थानोसै आं मानोना दायो आङो आंनि डिउटिया वेस्ट बेंगलनि आलिपुरदुवारावसो नालाय आङो आंनि प्रडाक्टफोरखौ बेयावनिफ्रायनो आङो हरो जायनि जाहोनाव आंनि प्रडाक्टआ सहैनो थाखाय एसे लेट जायो गुबुन स्टेटआव बारलाङोबा एसे लेट जायो आरो थेवबाबो सप्ता खनसेनि गेजेराव मोनहैयो आब'मोन आगैमोन बिनि थाखायनो जायफ्रा आंनि दखनाखौ अर्डार खालामनो गोसो आंनि कालेक्शनफोरखौ नोंथांमोना मोजां मोनो नोंथांमोना थाबैनो आंनि बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होनानै लानो हागोन कालेक्शनफोरखौ नायदो सिगाङावनो नायनानै लादो आब'मोन आगैमोन आं गाननानै दङ दै ओरैबादि मोजां आं फसायखाबाय थेलेबलेबनो गाननो मोजां बिनि थाखायनो आं गांसे लाबाय आरो आंना बिराद शक आरो गोदान मोनबायथाय गावसो लुबैग्रोयो आरो दायो बेखौ नायदो ओरैबादि समायनाखा नै आंजोंबो समायदोंना समायाखै नायनानैहाय नोंथांमोनखौबो आंखौ जुदि समायदोंबा नोंथांमोनखौबो बिराद बरिया समायखागोन सनाफोर आंनियाथ' महर मोखांफ्रानो जालायबावा नोंथांमोनखौथ' बिराद समायसोगारो फट' खेबै हरोना आयौ नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा ग्रीन कालाराव आगरफोरखौ नायदो नै लेटेस्ट ओरैबादि समायनाखा सनाफोर जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार हरना लाखादो बिराद सेलाय बिलाय जागासिनो दङ दायो फुजानि मालानो मोनलायला आरो बिनि थाखायनो जाय जेखौ पसन्द खालामो थाबैनो अर्डार खालामनानै लाबानो जाबाय ओरैबादि समायना आरोना साद्रिनि डिजाइनफोरखौबो नायदो हेभि लखा पद्मनि खुन्दुंजों दानाय सोंनाय नोंथांमोना जायफोरनो नांगौ थाबैनो अर्डार होना लाखादो बिराद लिमिटेड पिसाव दंखायो ओमफ्राय दायो ओरैबादि जाबायना सनाफोर दाग्राफ्रा माने दामखौ बारायगासिनो दं आरो डिमान्ड बारा जानायखायनो बिनि थाखायनो जाय बुस्थुफोरखौहाय आङो पद्मनिनि सिखौ जे दामाव हरदोंमोन बिनि 50 थाखा दाम बांसिन जासिगोन नोंथांमोना अर्डार खालामनानै लानो हागोन दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन बिराद समायनाखादै जोबोर मोजां दुर लखा पद्मनि बेबो ओरैबादि मोजां साद्रिनि डिजाइनफोरखौ आगरफोरखौ नायनानै लादो नै इउनिक कालाराव दै बेबादि कालारफोरखौ बयबो गाननो मोनबाय थाया नालाय जेब्लायबो अरायबो मोनबाय थाया बेबादि कालारखौ जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दानिया ओरैबादि समायना आरोना बेखौ दाखालिबो देखायदोंमोन आङो गैलामोन दिनैहायसो सफैफिनबावबाय सनाफोर जायफोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दानि दसे सिगां देखायनायजों कालारा एसे एखे नुनो हागौ नाथाय डिजाइना बेलेग दै ओरैबादि समायना फैनाय साद्रिनि डिजाइनफोरखौ नायनानै लादो साद्रियावथ' मोनसेबो लरेस गैया दै जायफ्रा लरेस दं नामा होनना सोङो ओमफ्राय बेयावबो ओरैबादि गोरलै लरेस होनाय आरो ओरैबादि बिउटिफुल मोजांखा दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि समायफ्लेखागोन नाथाय बिराद लिमिटेड पिसाव दङ जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो आगरनि डिजाइनफोरखौ नायदो नै ओरैबादि समायनाखा चकलेट कालार ना मा होननानै बुङो बिदिखौ नायदो आयै बोरैबा मोजां मोनफायबावदो नै बेबो बिराद समायनाखा पद्मनिनिनो जोबदे बेफोरो गासैबो ओमफ्राय डिजाइनखौ नायनानै लादो साद्रियावबो मोनसेबो लरेस गैया आरो डिजाइनावहाय नायदो एसेल' लरेस होनाय ओरैबादि दुर आरामखा आरोना गाननो बिराद कम्फर्टेबल जागोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार नायदो दानिया ओरैबादि मोजांखा आरोना बिराद लिमिटेड स्टकआव दङ साद्रिनि डिजाइनफोरखौ नायनानै लादो नै समायफ्लेजोबखागोन आरो ओरैबादि मोजां आगरफोरखौ नायनानै लादो नै
जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होनानै लादो आब'मोन आगैमोन बावदो नै ओरैबादि समायना आरोना साद्रिनि डिजाइनफोरखौ नायदो दखनानि डिजाइनफोरखौ नायनानै लादो मोजाङै ओरैबादि इउनिक कालारावहाय समायना आगरजों दानाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव नङाबा मोनस्लाबनाय नङा नायबावदो नै दानिया ओरैबादि समायना दाखालि आं गाननायखौ बिराद सोंसोदोंमोन ना बे एखे डिजाइनावनो दायो बावहाय गुफुर मिन होनाय आरो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि समायनाखा नङाबा मोनस्लाबनाय नङा दै साद्रिनि डिजाइनफोरखौबो नायनानै लादो सफ्ट बिराद मोजां दै लिरदुर दुरनो गाननो थाखाय नै नायनानै लादो दानिया नायबावदो नै वाव ल'खा आरो डिजाइना ओरैबादि मोजां कालाराबो कालार डिजाइनाबो समायफ्लेजोबनायखा जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लाखादो नङाबा मोननाय नङा उनावहाय आरो आब'मोन आगैमोन जायफ्रा अर्डार खालामगासिनो दं बा अर्डार खालामगोन मबाइल नाम्बारफोरखौ मोजाङै लिरना हर माने खनसे नङा खननै खनथाम नायनानै मोजां लिरना हर दै हाखु दाखुजों नङा मानोना मबाइल नाम्बार नङाबा आंना OTP थाङो नालाय मबाइल नाम्बार नङाबा डेलिभारि होनो हाया बिनि थाखायनो बिराद मोजाङैहाय मबाइल नाम्बारखौ नायनानै हरबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना प्रब्लेमाव गोग्लैयिनि मबाइलावबा माबादि नुदों कालारखौ सनाफोर खिन्थु अरिजिनेलाव ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नायबावदो नै आब'मोन आगैमोन दाखालिबो देखायदोंमोन आङो आरो दिनै सफैफिनबावबाय दै बेयो प्रिमियाम क्वालिटिनिसो बियो प्रिमियाम कटननि ओरैबादि गुरै आरो जायफ्रा पद्मनि खुन्दुंनिखौ गानखाबाय थ' नोंथांमोना बेखौहाय माबादि सफ्ट आरो गुरै बे प्रिमियाम कटनखौबो नोंथांमोना गाननो हागोन ओरैबादि मोजांखा आरो नै दानिया आरो कालारावहाय गुबुन मोनसे डिजाइनावहाय बावदै ओरैबादि मोजांखा बेबो समायना ल'खा गाननो लिरदुर आराम जागोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन दे बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव आब'मोन आगैमोन आंनियाव बिराद आरोबाव कालेक्सनफोर दंबावो थ' दायो आङो बे मानि भिडिअखौ नोंथांमोननो देखायथ'बाय मानोना भिडिअ बांद्राय गोलावद्राय जायोबा नायनो थाखाय मोजां मोना नालाय आरो आंहाबो देहा एसे मेंनाय मोनबाय आरो बिनि थाखायनो गाबोन नोंथांमोननोहाय आङो सम मोनोब्ला बाखि कालेक्सनफोरखौ आं देखायबावगोनसै आरो माखासे मानि गोदान कालेक्सनफोर सफैगासिनो दंबावो थ' नोंथांमोना जाय जेखौ पसन्द जाबाय थाबैनो अर्डार होनानै लादो नङाबा खिन्थु मोननाय नङा मानोना दागासेयावहाय दाग्राफ्रा सोंगासेयाव जा दाबाय बेनिफ्राय आरो दाफिनलिया नालाय बिनिखायनो उनाव मोजां मोनबाबो मोना आरो बिनि थाखायनो जाय जेखौ पसन्द जायो नुबानो थाब अर्डार खालामनानै लादो बयनिबो गोजोन्थों।